my channel and my new video. So guys, mani dini hai Vishwakarma Puja ni hai maba Puja koros lainnya oंखारदों आरो ना shopping होनजायो ओमफ्राय दायोहाय आंबो थांगोन ओमफ्राय नोंसोरसो थांगोन बिस्रा जोंखौ खोमसि नुलाजोब्बाय नै बिसोरबो थांगोन ओमफ्राय टेन्ट्रास थांगोन ओमफ्राय आं थांगोन आरो ना आं थांफानो नागिरदों so नायलांबाय थादो आरो ना ओमफ्राय बे भिडिअखौ आं गाबोन बिश्वकर्मा फुजाजों डाइरेक्टसो ज' हगारगोन आरो माने उइकआवहाय आङो दा मोननै भिडिअ लाबोनो नाजागोन आरो माने आं अनलाइन खामानि मावबाय थायो नालाय दायोहाय बेनिखायनो टाइम होनो हाया जायो आरो ना स' होमबाबो आं उइकआवहाय मोननै भिडिअ लाबोनो नाजागोन ओमफ्राय दायो गोबाव जाथारबाय आं मास मोनसेनि बारा जाबाय आं भिडिअ हगारि ओमफ्राय भिउस फैखानाय नंला आरो दायो स' जेबो नङा गाइस नोंसोरो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जायफोरा नायस नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअखौ बिरखानाय बिश्वकर्मानि फुजा खरस लांफैजोबथारदों मानसिफोरा सायाव लुदां आयु मना लाग्रासिनो मानसिफोरानो गारिनि खोमानिसिनो ए सिंनियावसो हनै थाइजौ मोनगुलायबावसो नै थाइजौ बिबार मालाजों नैखौ मोजां नुथारदोंमोन बिबार माला बारियाव दङ नैखौ मोजां नुथारदोंमोन नै आफिनसे नालाय मानसिफ्रा नै बिथारबाय बाजार गेजेराव माया हनै गालांबाय Mira, kisi संग्राया एसे नाहरलाय बिसोर नै खिसि संनो होथारदों लोंनो बेखौ लोङा बेखौ लों खोथाखौ नायना सिथुयो नै बेना फैखागोन दासो होखांदों नै आयु जोंनि मानसिफ्रा नै जाखालालै दानो मोनाथ'ना जानो लुगैबाय पिंकि जानो लुगैबाय मा जानो बिखो लोगोफोर माने दिनै जोबनानै थांबाय आरोना बिश्वकर्माया ओमफ्राय भिडिअखौनो बहुत गोबावनि उनावसो आपल'ड होनो हासिगोन आरोना बिदिनो आरोना आं खिथाखादोंमोन नालाय अनलाइन खामानि मावो आङो दायो बेखायनो माने लेट जाबाय आरोना ओमफ्राय दहायो खिस्रि जानायफोरखौबो आं भिडिअ लानो हालायासै अनलाइन नालाय बेखायनो माब्लाबा इमारजेन्सि माने मिटिं जाब्रबो नालाय बेखायनो माने बिदिनो जायो आरोना बुजिखायो नोंसोरो ओमफ्राय दायो नै आं ओंखाम संबाय थादों आरोना ओमफ्राय न'आव रावबो गैया स' माने आंनिया दायो गोदान इउटुब चेनेल बायदिसो जासिगोन आरो भिउसआ माने स' नोंसोरो हायोब्ला बयबो नोंसिनि वाट्सएपआवहाय स्टेटास होनानै होबानो जाबाय आरोना अननानै गोदान चेनेल बायदि जाबाय नालाय भिउसफ्राथ' फैनाय नंखाया ओमफ्राय बेखायनो नोंसोरो हायोब्ला अननानै सासे नङाबा स्टेटासआवहाय होबानो जाबाय आरोना स' बेनो आंनि थाखाय बहुत माने सापर्ट जागोन स' थेंक इउ स' माच गाइस दिनैनि भिडिअ गुसुं जाबाय अब्लाबो नोंसोरो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो माने आङो उइकआवहाय मोननै भिडिअ होनो नाजागोन आरोना स' नोंसोरो दायोहाय जा नायदों नोंसोरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस स' बाय बाय गुड नाइट